बेलेगर भिडिअ आपलोड दियार आगत 101 बार भाबि लब लागे आंनो बुंनानै होखाबाय जुदि मालायनि भिडिअखौ आपलोड खालामनोबा 101 बार सानग्रोनांखागौनो तो बेनिखायनो आंनिफ्राय गुरैयै निमाहा बिग्रोनाय थाखाबाय आंबो नोंनि भिडिअखौ आपलोड खालामनाय जानोसै अच्छा हमको सिखा बिथांनि जा जाथाय जादों बेखौ मिथिखाबायानो जानो हागौ तो आं बे समाव फंसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना जुदि नोंथाङा दिनै साननो रोंदों बा मालायनि भिडिअखौ 101 बार साननो नांगौनो अब्ला नोंथांनाव खर'आव गैया नामा जे जेब्ला नोंनि एन्टारटेनमेन्टजों सोरबा सासेया जे दुखु मोनदोंब्ला नों बे भिडिअखौ दाननानै होनांगौ एबा नों निमाहासि बिनो गोनांमोन नाथाय नों उल्थासो जाबाय माथो बिथांनि बायदिब्ला ओरै जाबाय आरोना जुदि सोरबाया माने सिखाव खावबाय आरोना हमनानै लादो मायावबा जेब्ला ओमफ्राय पुलिसा हमबाय आरोना अब्ला बिथाङा पुलिसखौसो उल्था सोंदों जे नोंथाङा सोरनि पारमिसन लानानै आंखौ हमनो फैखो होननानै तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरग्रोनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो बिथाङा ओरैबायदि प्रानि होननानै बुंखादोंना आं मिथिबाय माने भाइरेल जानो थाखाय जाखौबो गोसो बेखौनो खालामगोन आरोना मालाया मा जाहैदों मा बुजिगोन मालाया मा मिथिदों मालाया मा बुंदों बेजों जेबो फारागानो गैया माने जास्ट भाइरेल जानांगौ तो नोंथांमोना मानो बिदि बुंखो होननानै साननो हागौ नाथाय नोंथांमोना बिथांनि हेशटेगआव नायदो हेशटेग होनबा नोंथांमोना गोबाङानो मिथिनाय नङा जानो हागौ जायफोर ससियेल मिडियायाव दङ बिथांमोना मिथिखायो बिदिब्ला आं गोरलैयैनो फोरमायना होनि माखौ हेशटेग बुङो जेथिया मोनसे वर्डखौ हेश होग्रोनानै जेथिया लिरलांनाय जायो अब्ला बेखौनो हेशटेग होनना बुङो अब्ला बिथांनि हेशटेगफोरखौ नाय आरोना बेयावबो भाइरेल गाल नुगोन बेयावबो भाइरेल गाल नुगोन बेयावबो भाइरेल गाल नुगोन बेयावबो भाइरेल गाल नुगोन माने बिथांनिफ्राय जों बुजिनो हाबाय जे बिथाङा माने भाइरेल जानो थाखाय गासिबखौ मावनो हागौ आरोना तो दानिया जोंनि मेन जाथायाव फैनोसै आरोना नोंथांमोना गोबाङानो नुबाय तो नोंथांमोनाबो गोबां जारिनोसो गोसो जादों खोमा सोरबा सोरबाया रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है नाथाय माने बेखौनो बे भिडिअखौनो सोरबा सासे एसामिसआ बे भिडिअखौ लानानै बिबुंथि लाखिदों जे बेयो मोनसे दोरोङारि बे दोरोङारियाव माबा मोनसे हाबखोमानानै थायो आरो जोंनि सेन्टिमेन्टेल जानानै थायो बेफोरखौ जाहाथे बेफोरबायदि खालामनाङा गुबुन हारिनिखौ बादो जेब्ला गावनि कमेन्ट सेक्सनखौ खेवनानै नायो अब्लानो जों मिथिनो मोनो थारैनो बेयो मोनसे गाज्रि जादों मानो थाखाय होननानै बुंब्ला दिनै नों जाय बुस्थुखौ जानानै देरदों लावदों आरो जागासिनो दङ माइरंखौ तो बेनिफ्रायनोथ' गुन्दै जायो नङा होमबा देनानैथ' गुन्दै खालामनानै फिथा सावनाय जायो नङा होमबा अब्ला नों जाय बुस्थुखौ जानानै देरदों आरो जाय बुस्थु जानानै जायाब्लानो नों थांनानै थानो हाया नङा होमबा अब्ला बेखौ नोङो बेफोरबायदि गारसानो थाखाय नोंहा लाजिनाय मोनाखैने गोबाङा बुंदों नोंखौ कमेन्ट सेक्सनाव लोखि सारा मोजां नङा होननानै आरो नोंनि माइन्डआव जेबो हाबाखैने तो जेखियानो जाया मानो मागो दमासिया जोंनि माहारियारि फोरबो नङा होमबा तो बे जोंनि मोनबा फोरबोनि गेजेराव मोनसे गोनांथार फोरबो जायखौ जोंनि दोरोङारि आजै आजौमोननिफ्रायनो जों फालिबोदों बेनि मोनफ्रोमबो आसार खान्थि आरो जायफोरखौ जोङो मावो बेयाव माखासे गोबां फोथायनाय हाबनानै दं सोरबा बेखौ जुदि गाज्रि माबा मोनसे रिप्रेजेन्ट खालामोब्ला बयनावबो रागाया जोंखागोन बे सेन्टिमेन्टेलखा नङा होमबा तो बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे नोंथाङा जेब्ला बेयावनो मिथिखाबाय जे नों कमेन्ट सेक्सनखौ खुलिनानै नायोब्लानो मिथिखाबाय जे आं गोरोन्थि मावबाय आंहा निमाहा बिनांसिगोन आं माबा मोनसे भुल मावफ्लांबाय होननानै मिथिखाबाय नाथाय ना नोंनाव निमाहा बिनाय होननाय गैया मानो थाखाय होननानै बुंब्ला नों भाइरेल जानोसो फैखादोंबा बिनि उनाव बिथाङा मा बुंदों नायलाय नोंथांमोना खोन्थि মই যদি অসৰত থাকিলে হয় মইনা প্ৰিয়াৰ কুটিত টাইটেল লগাই দিলে হয় বাহাজি বনোৱাৰা পুলিচ চৰাই बेलेगर भिडिअ आपलोड दियार आगत 101 बार भाबि लब लागे कार बुंदों माने जे मालायनि भिडिअखौ आपलोड होनायनि सिगां 101 बार साननांगौ सो आंबो सानबाय नाथाय मोनसे खोथा जुदि नों गावनो बुंनो रोंदोंबा 101 बार साननांगौ मालायनि भिडिअखौ अब्ला जाय बुस्थुखौ रोजा बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि आजै आजौनिफ्राय फालिबोबाय थादों जायखौ जोङो जानानैनो थांनानै थागासिनो नों उन्दैनिफ्रायनो जानानै थाबोगासिनो बे बुस्थुखौनो नों रेसपेक्ट खालामनो रोङाखै दिनै माइरं होननानै बुंब्ला जोङो लोखि होननानै बुंनाय जायो माइनाव होननानै बुंनाय जायो आरो नोंसोरखौबोथ' न'खरनि माइनाव होनना बुंनाय जायो हिन्जाव माहारिखौ नाथाय नोंसोरो बेफोरखौनो बुजियाब्ला मा जागोन दे बुंलाय गावथ' बुजिनांगौ ना ओमफ्राय दानिया मा होनदों 101 बार सानग्रोनांगौनो मालायनि भिडिअखौ माने आपलोड होनायनि सिगां भिडिअखौ डिलीट खालामनांगौनो आरे नों उल्था जादमारनि ने
तो जिखियानो जाया मानो नों जेथिया इउटुब आरो इन्स्टाग्रामनि एबा नोङो फेसबुकनि सासे क्रिएटर जायोब्ला बबे आर्टिकेला बबेजों खारो आंनि डिसक्रिपसनाव फराय पिआरए निउसखौ फरायग्रोना लाग्रो ओमफ्राय बिनि उनाव बुंबानो जाबाय आरो लोगोसेयैनो टार्म एन्ड कन्डिशन दंखायो जे नोङो मालायनि भिडिअखौ नों क्रिटिसाइज खालामनो हायो मानोना नों सोरनि थाखाय बानायदों भिडिअखौ पाब्लिकनि थाखायथ' बानायदों ना जुदि नों पाब्लिकनि सेन्टिमेन्टजों गेलेयोबालाय पाब्लिका नोंखौ क्रिटिसाइज खालामा मानोथो खालामगोन পারমিশন পায়া মোর ভিডিও আপলোড করছে কার পুরা পারমিশন পায়া আপলোড করিছে তুই ভিডিওটা ডিলিট কর নহলে দিগদার আছে माने आं फंसेल' बाथ्रा बुंनो लुबैबाय नों नोंनि कमेन्ट सेक्सनखौ जेथिया खुलिना नायग्रो अब्लानो बुजि मोनगोन बाथ्राफोरखौ मिथिबायना नों दिनै जेसेबां फलोवार्स लानानै जिरायनानै थाया मानो थ' आंनि बुंनायनि मतलबा बेनो जे जा नोंसोर दोरोङारि एबा सोरनिबा दोरोङारि आसार खान्थिखौ नोंसोर हार्म खालामदों नङा होमबा दिनै माइनावखौ लोखि होननानै जोङो जेब्लाबो आर'ज गाबो जों फुजियो इसिङाव दोनो नङा होमबा नाथाय नोङो बेखौनो गारसालायना दिन्थिनानै बे मोनसे सोरनिबा दोरोङारि सोरनिबा साननाय रिलिजियास बेखौ नोङो हार्ट खालामहैदों नङा होमबा थ' बेनिखायनो गोरोन्थिया नोंनिसो बेखौ आरो नों गुबुन बुंनानै लाब गैया नोंहासो निमाहा बिनो गोनाङा नोंनाव दङ गुबुननाव गैया थ' जेखियानो जाया मानो आं बेखौनो बुंबाय आरो लोगोसेयैनो बिनि उनाव बिथाङा मा रिएक्सन खालामो जुदि भिडिअफोरा भाइरेल जायो दामि गालनि आखायाव आइफन आं खोनायदोंना आइफन खोनायदों कमेन्ट खालामलाय हा मा खोनायदों आं मिथिनो मोनाखै सलेबाय बिथाङा दामि होननानै मानो बुंबाय थायो माने बिथाङा कररपतिफोर जागोन नामाथाय मानोना आइफनखौथ' आजिखालि जानला मोनला लानो हाया नङा होमबा जोंफोर जाबाय जाम्बा मानसि लाफेरि मानसि नङा होमबा मा दङ बिसो मिथिगोन नाथाय आं दाख्लै नुबोदोंलै फायखाना सुग्रायाबो सिन्थाय आइफन लायो आजिखालि कैसा लगा मेरा मजाक दामि गाला ओरैबादि भाइराल जागासिनो दं नै आं दिनै नों जुदि बिदि मावोब्ला भाइरेलाथ' जाखागोनानो आरो नोंलाय भाइरेल जानो होननानै फैखानाय जेब्ला जोङो हेशटेगफोरखौ नायो होमबा मोजाङैनो मिथिखाबायानो नङा होमबा गावखौ भाइरेल खालामनो थाखाय माने ओरैबायदि सिचुएसनावबो थांगोन जाय सिचुएसना मोनसे हारिनि मान सन्मान आरो लोगोसेयैनो जाय बुस्थुखौ नों जानानै देरबोदों बेखौबो रेसपेक्ट खालामो आरे भाई बेफोर सवाबखौ बाद होदोलै मिथिबायना नों जुदि मोजां मावोबा मोजाङैनो जागोन आरो नों गाज्रि मावोब्ला गाज्रियैनो जागोन बबेबा सोदोमस्रिनि एबा बबेबा मोनसे हारिनि फोथायनाय आरो लोगोसेयैनो दोरोङारि जा फोरबोनि बेखौ मान सन्मान बेखौ अखमान खालामो बेथ' बाद होदो खिन्थु नों माब्लाबा ओरैबायदि सिचुएसनावबो थांगोन जे नों माखौबाबो ओरैबायदि खालामफ्लांगोन आरो लोगोसेयैनो केसा ओरैबायदि फारि फारि जाबगोन ससियेल मिडियायाव ओरैबायदि मोजांबो ओरैबायदि गाज्रिबो आरो लोगोसेयैनो नोङो आं मिथिगौ नोङो ससियेल मिडियानि टार्म एन्ड कन्डिशनखौ जेबो मिथिया नोङो 107 एक्टआ मा फोरमायदो 1976 मा फोरमायदो बेफोरखौ नों जेबो मिथिया नानि नों खेनसे मोजां फरायना लाग्रो दे थ' जेखियानो जाया मानो आं बेखौनो बुंगोन जे भाइरेल जानोथ' हायो एनि सिचुएसनाव थांनानै नाथाय नों मान सन्मानबोथ' मोननो रोंनांगोन दा नों नोंनि कमेन्ट सेक्सनाव जेथिया नों गावनो नाय अब्ला नों गावनि मोनसे पेजआवनो एबा गावनि नों जेराव नोङो अन गावनि माबा खालामना लादों फलोवार्स खालामना लादों बेयावनो नों गावखौनो गाव सन्मान मोनाब्लालाय गावखौनो गाव नोङो मिथियाबालाय मागा नोंखौनो सिनायाखै दे नोंनि आखला मा थ' जेखियानो जाया मानो भाइरेलाथ' जानो हागौ होनना बुंदों आं नाथाय मोजाङै जा होमबाना मोजां रिसपन्स मोनगोन थ' बासिया आं मिनिनोबो ओंखारदों बे मानसिखौ मानि थाखाय मिनिनो ओंखारदों होनबा गोरोन्थिया गावनि मिथिखादों नाथाय फिर भी लागे रहो थ' बासिया दिनै भिडिअखौ एसेबां फोजोब्बाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम